बाय लोगोफोरखौ साबायखर मोजाङै दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जोबोद बारायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्ट मोनगोन होनलांबाय थादों आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं लोगोनाव फैदों आरोना थावनि फिथा जानो होननानै थावनि फिथा सावना जानो नागिरदों माने एडभान्सलि माने मागोनि थाखाय मिलावहाय सौना लायखाबाय बियो ओमफ्राय फिथा जानो होननानै आंहा फैबाय आरोना ओमफ्राय दा फिथाखौ आं सावनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोआ जि सुगासिनो मैयायो दैमायाव एसे पार्टि जाहैनायनि गाननाय जोमनायफ्रा धुला बाला नाङो नालाय ओंखायनो बेखौ बियो सुगासिनो ओमफ्राय आं दा लोगोनि न'आव फिथा सावनो नागिरदों आरोना ओंखाम बेखायनो खायसे टेस्ट खालामना नायनोसै आं लोगोफोरा आं सावनाय नालाय मोनजाथाराखै नालाय गोथावथार मोनदों दिनै फार्स्ट टाइम फिथा जादों आं दाख्लैबो न'आव बिबायदि सावनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमबो हास्लाबदिया ओमफ्राय आंबो जानो टाइम गैया ओमफ्राय बिया सावनो होदिया माने आं सावलायनांला होननानै न'आव सावसै होननानै न'आव सावनानै जानो होननानै माइब्राखौनो एसे लाना फैबाय आरोना जोंहाथ' माइब्रा गैखाया नालाय बायाबा मोनखाया ओमफ्राय न'आव थांबाय नालाय आलासि जाथावथावनो लाना फैबाय दा टेस्टि जादों फिथाखौ सावखांबाय आरोना ओमफ्राय सावखांनानै दा साहा लोंनो नागिरबाय जोङो साहा लोंनानै फैबाय लोगोआ जों लाफ्रा लुफ्रासो जायोहाय लोगोफोरनि मामा हाय फिथाया गोथाव ना मामा जाना खोन्थालाय टेस्टि जादोंना जायाखै मामि सावनाया टेस्टि जाबाय थानोसै नामा दसे उनाव लोगो मोनगोन साहा लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै गय जानोसै गय गोरलै साफाथार गुफुरनो ओमफ्राय फिथा जानानै साहा लोंनानै बोरैबा मोनदों ओमफ्राय गय जानो लुगैदों माने गय जाना लानोसै आं लोगोआ एकदमबारे ओरैबायदि गियो आंखौ केमेरा अन खालामनानै फैखाया खाथियाव हाबसो लांखाबाय मालाय इयो जि खाथार मानसियानो फैदो लाखांबाय फैदो लोगोफोर आं दा आनै लाहानिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय मोनागुलायबाय आं दसे गोबावनो जिरायनानै थाबाय बिदिनो दसे जिरायबाय आरो थांथाराखैमोन नालाय थांबाय थाया आङो खाथिबाबो ओमफ्राय दसे जिरायनानै रायलायबाय माबाय ओमफ्राय साहाबो लोंबाय ओमफ्राय आं दा फैबाय आरोना न'आव मोनालायबाय ओमफ्राय लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि थाखाय बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय